हेल' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब ओंखारना फैदों बा गुड निउस ओंखारना फैदों दे लोगोफोर दे नोंथांमोना दायो जे नोंथांमोना मोननो गोनां जे पीएम किसाननि 19th इनस्टलमेंट बा 19थि किस्तिनि 2000 रां नोंथांमोना बेखौ दायो मोननो हासिगोन फाइनाल डेट ओंखारनानै फैबाय लोगोफोर दायो जेबो गोनो गोथो जानांगौनि खोथा गैलिया नोंथांमोना फाइनाल बे पीएम किसाननि 19थि किस्तिखौ नोंथांमोना 2000 रांखौ मोननो हासिगोन आरो जाय बिथांमोना जे 17 किस्ति बा 18 किस्तिखौबो नोंथांमोना मोनाखैमोन दायो नोंथांमोननि जे स्टेटासा गासिबो थिग दङब्ला नोंथांमोना मोननै मोनथाम गासिबो जे किस्तिखौ नोंथांमोना मोनबोआखैमोन बे किस्तिखौबो नोंथांमोना खेबसेयैनो दायो जयै मोननो हासिगोन लोगोफोर गोबांथार रां बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानांगौ गैया बा जानांगौ गैलिया जे पीएम किसाननिफ्राय बा पीएम किसान अफिशियेल वेबसाइटनिफ्राय बिथांमोना जे 2000 रां सोनाय 19 इनस्टलमेंटनि फैसा सोनायनि डेट बेखौहाय बिथांमोना रिलिज खालामबाय दे नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नैबे पीएम किसान सम्मान निधि बे पीएम किसाननि मोनसे अफिशियेल वेबसाइट बा बिथांमोननि जे टुइटारावहाय बिथांमोना टुइट खालामना होबाय बेवहाय माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा जे पीएम किसान सम्मान निधि योजना 19 किस्तों का हस्तांतरण दायो नोंथांमोना नुनो हाबाय बेवहाय लोगोफोर आरो बिथांमोना जे फैसा सोनायनि फाइनाल डेट बेखौबो बिथांमोना एनाउन्स खालामबाय बा रिलिज खालामनानै होबाय बेवहाय नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों बेवहाय 24 फेब्रुवारि 2025 बा 24 तारिख फेब्रुवारि 2025 आवनो दा बे मासनि 24 तारिखआवनो नोंथांमोना मोननो थांगासिनो दं 19थि किस्ति दायो लोगोफोर मोदी बिथाङा नैबे बिहारनि बगलपुराव फैनानै बिथाङा जे मोनसे गिदिर कनफारेन्सनि गेजेरजोंहाय बे पीएम किसाननि 19थि किस्तिनि फैसा सोनायनि बे मोनसे प्रसेसखौहाय बिथाङा रिलिज खालामना होगोन लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना जेबो टेनसन खालामनांगौ गैलिया थारमाने नैबे दानि 24 फेब्रुवारियावनो नोंथांमोना फाइनाल बे 19थि किस्तिनि फैसाखौ मोननो हासिगोन आरो जायफ्रानाखि दासिमबो केवाईसी होनानै लायाखै बा गाव गावनि स्टेटासखौ नायाखै नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर पीएम किसाननि अफिशियेल वेबसाइटआव फैनानै नैबेवहाय नो योर स्टेटासआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो बे अफिशियेल वेबसाइटखौ बा लिंकखौ आं भिडिअनि डिस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन बे नो योर स्टेटासआव नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय बिनिफ्राय आधार कार्ड नाम्बार होनानै आरो मबाइलाव ओटीपी हाबगोन बेजों लगइन खालामनानै नायबानो जाबाय नोंथांमोना बिनिफ्राय बेवहाय नोंथांमोना एलिजिबिलिटी स्टेटासखौ नायबानो जाबाय लोगोफोर बेवहाय नोंथांमोना नुदों नै दायो नैबेवहाय FTO प्रसिड बियो येस जाबाय दे लोगोफोर दाख्लैहाय नैबे FTO प्रसिडआ बियो येस जायाखैमोन बियो वेटिं फर एप्रुवेल बाय स्टेट बेबायदि होनानै दङमोन बा बेबायदि श' जाबाय थादोंमोन दायो नोंथांमोनाबो नोंथांमोननि स्टेटासखौ बेवहाय लगइन खालामनानै नायबानो जाबाय दायो नै लोगोफोर आंनिया जे FTO प्रसिड बियो येस जाबाय जानो हागौ नोंथांमोननियाबो FTO प्रसिडआ येस जाबाय जानो हागौ नोंथांमोनाबो चेक खालामबानो जाबाय जास्ट बिनि गाहायाव नोंथांमोना नायबावदो जास्ट नैबेवहाय पेमेन्ट स्टेटास बे पेमेन्ट स्टेटासआबो दायो नै वेटिं फर एप्रुवेल बाय स्टेट बेबायदि जानानै दङ लोगोफोर बे वेटिं फर एप्रुवेल बाय स्टेट बे पेमेन्ट स्टेटास बियो 24 फेब्रुवारियावहाय येस जागोन जेब्लानाखि फैसाया नोंथांनि एकाउन्टआव हाबो बा जेब्लानाखि नोंथांनि फैसाखौ बिथांमोना नोंथांनि एकाउन्टआवहाय सोनानै होयो अब्ला बियो येस जागोन लोगोफोर नोंथांमोना टेनसन खालामनांगौ गैया थारमाने वेटिं फर एप्रुवेल बाय स्टेट जानाय माने जे नोंथाङा फैसाखौ मोननो थांगासिनो दं आरो 100% 24 फेब्रुवारियावहाय दा नोंथांमोननि खामानि मावनांगौआ बे मोनसेल'सै नोंथांमोना केवाईसी होआखैबा दासिमबो दायो नोंथांमोना केवाईसी होबानो जाबाय थाबैनो बेनिफ्राय नोंथांनि जे मा होनना बुङो बेखौहाय जे नोंथाङा बबे एकाउन्टखौहाय बेंक एकाउन्टखौहाय पीएम किसाननि थाखाय होदों पोस्ट अफिसनि ना SBI जिखुनु नोङो बबे एकाउन्टखौ होदों बियो ब्लक जानानै दं ना केवाईसी जानानै दं नोंथांमोना होनानै लाबानो जाबाय थाबैनो अब्लानो नोंथांमोना मोननो हागोन जेबो टेनसन गैया लोगोफोर नोंथांमोना बे मोनसेल' खामानिखौ मावबानो जाबाय आरो FTO प्रसिड बेखौथ' नोंथांमोना मावनांगौ गैया बेखौ बिथांमोना येस खालामना होखाबाय आरो दासिमबो नैबे FTO प्रसिडआ सोरनियाबा येस जायाखैब्ला दासिमबो नोंथांमोना टेनसन खालामनांगौ गैया बियो 23 फेब्रुवारिनि गेजेरावहाय बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ येस खालामना होजोबगोन नोंथांमोना टेनसन खालामनांगौ गैया दायो बे समावहाय नैबे 19 किस्ति बा 19 इनस्टलमेन्टनि समावहाय बा गासै भारतआवनो गासै अल इन्डियाआवनो गासै 9.7 करोड़ पीएम किसाननि बेनिफिसारिफ्रा बा मानसिफ्रा दायो 2000 करियै बा 2000 रांखौ बिथांमोना 24 फेब्रुवारियावहाय मोननो थांगासिनो दङ दै बा जे बेसेबां जन होननानै बुङोबा 9.7 करोड़ मानसिफ्रा बा बेनिफिसारिफ्रा दायो पीएम किसाननि 2000 रांखौ मोननो थांगासिनो दङ आरो जाय बिथांमोना 17 18 किस्तिखौबो मोनाखैमोन दायो गासिबो स्टेटासा येस बा गासिबो अके जोबब्ला नोंथांमोना खेबसेयैनो मोननो हासिगोन नोंथांमोना टेनसन खालामनांगौ गैया
अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो जायफोरनाखि बे बड' मिक्सार इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो बर' रावजों आङो लेटेस्ट भिडिअ लाना फैबा जेन' नोंथांमोनाबो मोननो हायो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।